जोंनि गोबां बिमा बिफाया गथ'फोरजों सालाय जायो गथ'फ्रासो बिमा बिफाखौ सालायो आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों थांनाय लकडाउननि समाव जोङो जोंनि जायगायाव जोंहा मोनसे क्लाब दङ गान्दा क्लाब होननाय बे गान्दा क्लाबा बै जोंनि ओनसोलाव आं दहाय 12तासो गामिनि नाम जे मुख'बाय हाग्रा जिंनि लकडाउननि समाव गामि गामि थांनानै बिसोरनि बिमा बिफाफोरजों जों रायलायहैदोंमोन बे गथ'फ्रा नोंसिना मा खालामबाय दं फरायदोंना फरायाखै माबायदि फरायनांगौ गथ'फोरखौबो लानानै जों रायलायहैदोंमोन अब्ला गोबां बिमा बिफाया जोंखौ बुंदों क्लास 5, 6 आव फरायनायनि बिमाफ्रा जोंखौ बुंदों हे सारमोन मोजाङैनो रायना गालां इसोरखौ लेखाखौनो फराया क्लास 6 आव फरायनाय गथ'खौ लेखा फरायहोनो हाया बिमाया बिफाया जों फरायहोनांगौ देनाय आरो गोबाङा बुंबाय सार माथो माने अनलाइन क्लास जायोनो दानिया मबाइल बिदोंलै फिसालाया मा खालामनांगौथाय जों होनदों न' नेभार होनो नाङा मोनसे कुइसन जेलानोखि स्कुलाव क्लासा सोलिबाय थादोंमोन बै समाव नोंनि फिसालाया क्लासाव रेगुलार थांग्रा थाङामोन गैयालै रायागौ माने बुङागौ माने थाङा स्कुल खुलिनायावनो क्लास जाबाय थानायावनो थांनो बायोब्ला नोंनि फिसालाया अनलाइन क्लास खालामगोन दा बे अनलाइन क्लास खालामा बिसोरो मबाइल बिनायनि थांखिया आलादा जों होनाङा होननानै फैबाय बिमा बिफाफोरखौ रायना फैबाय क्लास 5 आव फरायनाय फिसाखौ नों फोरोंहोनो हायाब्ला फरायहोनो हायाब्ला मानि बिमा बिफा जादों बिमा बिफा जानायनि जै गथ'यानो गैयामोन नोंस्रा खै बोसोराव जोनोम जानाय बैसोआ बेसेबांमोन हाबा जानाय समाव 18, 17, 19 बोसोर बैसोआव हाबा जादों बिमानि गाइखेर मोनामनायानो मोनामगायाखै बिमा बिफा जानायनि जै गथ'यानो जायाखै बहा जोथोन लानो गावखौनो जोथोन लानांगौ दङ गावखौनो बिमा बिफायासो फिखायो बिहामजोखौबो फिसालाखौबो बिमा बिफायासो फिखानांगौ बिहामजोनि दख'नाखौबो बिहावासो बायना होनांगौ गासिबो बिमा बिफानि सायाव थ' बिमा बिफा जानायनि जै गथ'यानो गैया गथ'खौ बहा मोजां खालामनो हानो गथ'आ बिसोरनि बिमा बिफानि खोथाखौ मानो मानिनो बिसोरनो गाज्रि जादों फैबाय जों फैफिननानै दानिया मास मोनसेसो उनाव जोंखौ लेंहरफिनबाय लेंहरबा बुंबाय मा जादों होनना सोंबाय जाल्ला जाबायलै सारमोन मा जाल्ला जाखो बिराद खुथार खुथार बुंबाय थानायखाय जोङो हा बन्द' होनानै मबाइलखौ बायना होदोंमोन माथो जाखो दानिया मबाइलखौ लानानैबा हाग्रा सिङाव जा हाबसोनानै मा मा नायहैयो गावसोरसो मिथिगौ फरायसिनलासो जाहैबाय न'आव थासिनलासो गासिबो मबाइलखौ सिज खालामना जों लाबोफिनजोब्बाय बाव मोजां जानो बे 8, 9, 10 आव फरायनाय गथ'आ मबाइल लायोबा मबाइलाथ' गाज्रि नङा नाथाय मबाइलजों सालायजानायासो गाज्रि बेबो जोंखौ धंस खालामदों दायनिगिरिया सोर जाखो बिमा बिफाया नङा होमबा बिमा बिफाया खारन बिमा बिफाया गथ'जों सालायजायो बै समाव जों इलेक्ट्रिक कारेन्टनि खोथा सिन्था खालामनो हाया मबाइलाथ' जोंनि थाखाय सिमांनिसो बाथ्रा जों खुनु दिन सानफेरामोन मबाइलखौथ' जों मोनगोन गारि मटरनि खोथा टिभियानो गैयामोन गामि दरफायाव टिभियानो गैयामोन नाथाय जोंनि फिसाफ्रा दा जोनोम जानाय लोगो लोगो जोनोम जानायनि अखानायैनो बिमायाबो नै नै बाबु बाबु बाबा फिसालायाबो जोनोम जानाय लोगो लोगो मबाइल नुबाय जोनोम जानाय लोगो लोगो टिभि नुबाय गारि मटर गासिखौबो नुजोब्बाय दैट मिन्स व्हाट बिसोरनि ब्रेना जोंनिखौ बिराद फास्टसिन मिथिबाय 25 बोसोर एडभान्स बिसोरनि ब्रेना जोंनिख्रुइ दा बे गथ'खौ जोथोन लानांगौबो मोनसे चेलेन्ज बेखायनो होननाया सांग्रां जा कनसियास जा जों फिसाफोरखौल' दाय होबा जानाय नङा मिथिबाय आरो फिसाफोरखौ अननायजों जानाय नङा अननाया गोरबो सिङाव थागोन सोरथो अना गावबा गावनि फिसाखौलाय ने सोरबा देगारजों सुनो फैयोब्ला फिसालाखौ जों सिगाङाव बारथेनानै होगोन आंनो थैथों फिसालाया दा थैथों बिमा बिफानि गोरबोआ बेबायदि नाथाय दानि गथ'फोरखौ
बे अननायजों खालि बे अननायजोंल' जोङो मोजां खालामनो हानाय नङा बरन्थ बे अननाया जोंनि फिसाफोरखौ दिनै धंस खालामदों आंथ' दहायनो बुंबाय फिसालायानो सासेल' नालाय थैजानो गियो थैथारनायनिख्रुइ गोथाङै थैनाया गाज्रिसिन थैनोबा थैखाथारनो हो मिथिबाय जों जे खोनायो क्लास 9 आव फरायनाय गथ'आ मबाइल बिना मोनैनि फास नांना थैदोंनो क्लास 10 आव फरायनाया बाइक बिना मोनैनि फास नांना थैनो होदोंनो ओंखायनो आं थैदोंनो ओंखायनो आं बुङो थैदों हामदों मानो मानसिया ओरैनो थैनो हायो नामा क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'आ थैनो हायो नामा मानो थैनो हादों बिसोरनि जारिमिनखौ बोदलायनानै नाय बे क्लास 8 आव फरायनाय 9 आव फरायनाय 10 आव फरायनाय फास नांना थैनाय सुइसाइड जाना थैनायनि जारिमिनखौ बोदलायनानै नायबा जों नुगोन बियो क्लास 8 आव फरायनायावनो डेनड्राइट जायोमोन गान्जा सोबोमोन जौ लोङोमोन सिगारेट सोबोमोन निसा जातीय जि मोनो बेखौनो सोनानै लायोमोन दा बे उन्दै बैसोआव क्लास 8, 9, 10 आव बे निसा जातीय बे ड्राग्स जातीय बुस्थुखौ जोङो जुदि सोबाय थायोब्ला बिसिनि ब्रेना 50% नष्ट जायो आधा फाग्ला होननाया बेखौनो होनो 50% ब्रेना नष्ट जायो आधा फाग्ला जायो जायनि ब्रेना आधा फाग्ला जाबाय बे मानसियानो जा गोसो बेखौनो मावनो हायो थैनो होनबा थैनो हायो मिथिबाय सोरखौबा बुथारनो होनबा बुथारनो हायो आफाखौ देथारनोसै लांबाबो देथारनो हायो बिसोरनो देथारदों बिफाखौबो बिमाखौबो बहाबा देथारनाय खोनादोंबा बेबायदि गथ'आनो फास नांना थैनो हायो गथ'आ क्लास 8 आव थैखानाया हामदों आखाइ खब होननानै बुङो आं ओरैजे हामबाय बे थाबावनायमोनब्ला आरो न'खरखौबो धंस खालामबावगौमोन नोंनाङा खिन्थु गिदिं गिदा बिनि दायनिगिरिया बिमा बिफाया दा बिमा बिफाया फाब नांबाय आरोखि फिसाया गाज्रि जाबाय नालाय नष्ट जाबाय नालाय बिमा बिफाया फाब नांबाय आरो थांना थानाय समावनो बिनि फाबनि फिथाइखौ मोनजाबाय मोनजागोन ना मोनजाया दे ना बिनि फाबनि फिथाइखौ जोङो थांना थानाय समावनो मोनजायो दा बेखायनो आङो गारजेन नोंथांमोनखौ बुंनाया दै जोंनि फिसाफ्रा नोंसोरबो खोनासंबाय था सेंग्रा सिख्लाफ्राबो नायखुमालायबायसो दं नामा गोसथोनायफोरजों दा ओंखायनो आं बुंदोंमोन दहाय बिसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो जि खालामनो गोसो जों बेखौनो खालामनो हायोबा दिनैनिफ्रायनो जों थांखि लानो हायो मैया नों मा सानदोंमोन बेखौ गासिखौबो गारजोब मिथिबाय सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वास बै बाजैनि फिसाया हाथारो सासे डक्टर जानो बेखौ रावबो हमथानो हाया हाथारो बियो नाथाय नों सिन्था खालामदों ना खालामाखै जानो हायो होननानै आंनि फिसाया डक्टर जानो हायो होनना नों सिन्था खालामफेरदोंना फेराखै बिनि सायावसो सोनारगोन आरो सिन्था खालामनाय दंबा बेवहाय सोरबाफ्रा जुदि थांखि दंबा बिमा बिफाफ्रा आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामगोन इन्जिनियार खालामगोन बे थांखियाल' थाबा जानाय नङा हाथे कामे नांनांगोन ना डक्टर खालामनो गोनांबा नों गथ'खौ माबायदि जोथोन लानांगोन इन्जिनियार खालामनो गोनांबा नों गथ'खौ माबायदि जोथोन लानांगोन बे दायित्वखौबो पालन खालामनांगोन बे दायित्वखौ पालन खालामनो हानांगोन दा जोङो रौतायाव थांनांगौबा बबेखै थांनांगौ सानजाहा थांनांगौ नोंगोना सानजाहा थांनांगौ जों दा रौतायाव थांनोब्ला रौतासिम मोनहैनांगौबा जों सानजाहा थांथारनांगोन नोंनि गथ'खौ नों डक्टर खालामनो नागिरदोंबा डक्टर खालामनांगौनि थाखाय बिमा बिफाया फिसाखौ माबायदि जोथोन लानांगोन नोंनि फिसाया माबायदि प्रिपारेसन जानांगोन बे खामानिखौ जों मावथारनांगोन नोङो रौतायाव थांनो होननानै सोनाबा थांबाय थाबाय थांगासिनो सोनाबा मानसिफ्रा सोंबाय बहा थांलै आं रौतायाव थांलै हा रौतायाव थांनो फाग्लासो जाबाय नामा बेलाय थैजासिम बियो ओरै सोनाबा थांबाय थाबाबो खुनुदिन रौताखौ मोननाय नङा मोनगोनसै रौताया बिनिफ्राय गोजान जालांबाय थागोन नों रौतायाव थांनो होननानै सानजाहा जुदि थांबाय थायोबा लामा सिद्दा थाबायलांबाय हाइवेजों सानसे बेलासे नों रौतायाव